अमृत ब्रिक्ष्य आन्दलन होननानै मोनसे हाबाफारि फोसावदोंमोन। बे हाबाफारिया आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जागासिनो दङ आरो जोंनि बिटिआरआव बे उदालगुरि जिल्लायाव 10 लाख बिफां खेबसेयावनो गायनानै गिनिस रेकर्ड खालामनाय मोनसे हाबाफारिमोन आरो बे दिनै फुंनिफ्राय जागायनानै दासिम 90% जाफुंबाय। एसे बाखि दङ, बेखौ गायगासिनो दङ। आं सान्दों जे जि गिनिस रेकर्ड आगोलाव दङमोन 24 घन्टायाव 8,30,000 बिफां गायनाय, बे रेकर्डखौ ब्रेक खालामगोन आरो गोदान मोनसे रेकर्ड सोरजिनायाव बियो जाफुंसार जागोन आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोला मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय बे हाबाफारिनि गेजेरजों मिथिजागोन होननानै आं मिजिंथिदों। गिबि मन्थ्रि जे बागुरुम्बा मोसानायखौ गिनिस रेकर्ड खालामनायनि बिनि थाखाय जोङो अलरेडि प्रिपारेसना माखासे जालांबाय। जों नभेम्बरखौ टारगेट लादों। नभेम्बराव 15,000निख्रुइ बांसिन मोसानानै बेखौ मोनसे गिनिस रेकर्ड खालामनायनि प्रिपारेसना सोलिगासिनो दङ। दा बिनि थाखाय मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बे हाबाफारिखौ बिथाङा जोंखौ मदद खालामबाय थादों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफादजों जों रायलायखांबाय आरो बेवहाय माखासे पलिसि आरो स्ट्रेटेजिखौ बानायनाय जाबाय। थाबैनो बेखौ जोङो जोंनि जि मोसागिरिफोर आरो दामगिरिफोर बिसोरजों माखासे वर्कशप खालामनानै बे हाबाफारिखौ आरोबाव गोख्रोङै रायजो राजानि गेजेराव लानानै थांगोन। दिनैसिमबो जों गुबुन गुबुन जायगायाव नुबाय थादों गोबां दंफां माने सिरियै दाननाया सोलिबाय थादों, नाथाय बेखौ होबथानायनि राहा दंफां दाननाया सोलिबाय थादों। बेखौ ओरैनोथ' सरकारि भाबै बेयो बेन, नाथाय सिखाव खावै खावै मानसिफ्रा बिफांफोरखौ दानो आरो माखासे मानसिफ्रा थांना थानायनि राहा लामा हिसाबैबो बेखौ लायो। नाथाय बेखौ जोङो होबथानायनि थाखाय मालाबाबो खम खालामाखै। दा बिनि गेजेरावनो सिखावै बियो जाबाय थायो। दा बिनि सोलायै जों दा जेसेबां बिफां दानबाय बिनि एसेबां बिफां गायफिननांगौ। दा बिनिखायनो दाननायजों लोगोसे गायनाय हाबाफारियाबो जागायबाय। बिटिआर सरकाराबो जोङो ग्रिन बड'लेण्ड ग्रिन मिशनाव 1 कौटि बिफां जों गायनाय देग्लायनिफ्राय जागायगोन आरो थांनाय बोसोरनिफ्राय जेसेबां जोंहा कनस्ट्राक्सन साइट जायो बे मोनफ्रोमबो कनस्ट्राक्सन साइटआव बिफां गायनो थाखाय अर्डार होनाय दङ आरो देग्लाय बोसोरनिफ्राय जागायनानै जोङो 1 कौटि फैगौ 3 बोसोराव 1 कौटि बिफां जोङो गायगोन। आरो गामि ओनसोलावबो जों नुबाय दं गोबां माने काट सिंखावनाय जे मेसिन बेफोर माने इलिगेलि सोलिबोगासिनो दं। बिनि सायावथ' बेन दङ, नाथाय सिखावै माखासे खालामबाय थायो। आरोबाव बेखौ जोङो गोख्रोङै बन्द' खालामनो नाजागोन। दा माखासे जायफोर बिफां न'आव मानसिफ्रा गायनाय बिफां बेफोरखौ दाननो हायो, नाथाय माखासे जायफोर बेन बेफोरखौबो सिखावै दानो। दा बेफोर हाबाफारिफ्रा इलिगेलि जाबाय थायो। बेखौ जोङो बन्द' खालामनो थाखाय आरोबाव गोख्रोङै जोङो हाबा मावगोन। नैबे ओनसोलखौ नायोब्ला दंफां गायनायनि समा एसे उन जाबाय। बिनि थाखाय प्राय 250 भलेन्टियार्स नैबे लकेल NGO आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट गाबोननिफ्रायनो 250 भलेन्टियारा कन्टिनिउ बेवहाय दै होनाय जोथोन। भुटान इन्डियानि बे ट्राइ जंसन जि मोनसे समायना बे लकेशनाव बे जाय थावनियाव 10 लाख दंफां फुलि गायनाय अमृत ब्रिक्ष्य आन्दलननि बा बे मोनसे जि मेजर बा मेगा इनिसियेटिभ बिनि गेजेरजों जि दंफां गायनायनि जि इनिसियेटिभ बे इनिसियेटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादा भलन्टारिलि जोङो सापर्ट होदों जाहाथे जोंनि ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलनि बे मोनसे स्ट्रेटेजिक लकेशनखौ सेलेक्ट खालामनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड माने पृथिबिनि जि मोनसे वर्ल्ड माने रेंकिंआव थिसननायनि थाखाय जि मोनसे इनिसियेटिभ आरो बेखौनो खौरां लानो थाखाय जोङो एबसुनि एडभाइजार आरो जों ज'है बेयाव बाहागो लाफैदों। जिल्ला आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, गाहाय नेहाथारि जोंहा बाबुल बर' आरो एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथांमोना कन्टिनिउवासलि बेयाव दङ आरो गासै टिमानो आनसलिक कमिटिफ्राबो दङ। बे मोनसे गभर्नमेन्ट इनिसियेटिभ, थेवबो आसाम आरो बड'लेण्ड आरो नैबे उदालगुरि जिल्लानि सिकारि दांगायाव जानाय बे हाबाफारिया जिहेतु मोनसे ससियेल आरो इनभाइरनमेन्ट रिलेटेड मिथिंगाजों सोमोन्दो थानाय इक'लजिकेल बेलेन्स आरो बे हाया लार्ज स्केल बे गेवलां हाया ओरैनो गोलैनानै दङ। दा जोङो नुदों बेयाव माने ओरैनो थानायनि थाखाय माखासे माने इलिगेल एनक्रचमेन्टबो बेयाव जादों, माने जायफोर माने ट्राइबेल नङा। दा बेखायनो मिथिंगायारि जि मोनसे जोंनि माने इक'लजिकेल बेलेन्सखौ मेनटेन खालामनांगौ, जोंनि ओनसोलखौ ग्रिनारि खालामनांगौ, जोंनि ओनसोलखौ आरोबाव माने एफरेस्टेसन माने हाग्रा ओनसोल खालामफिननांगौ जाहाथे जोंनि आबहावा जोंनि जि माने जि थासारि बेखौ जोङो बेलेन्स लाखिनाय। दिनै जों नुदों जे जेरैबायदि सान्दुं बेयाव बयबो दंफां गायनो फैदों, प्लान्टेसना सोलिगासिनो दङ आरो गिनिस माने बिथांमोननि जि अफिसियेल स्टाफ बिथांमोना दङ। दा बेयाव काउन्टिंबो सोलिबाय थादों, प्लान्टेसनाबो सोलिबाय थादों आरो
दिनैनि बे जि सानखौ नायोब्ला बेयाव जथेस्थ' सान्दुंनि माने दुंनाया बिराद बारा जादों आरो बियो थारैनो मिथिंगायारि इक'लजिकेल इमबेलेन्सनि थाखाय जादों क्लाइमेट चेन्जनि बाथ्रा दिनै जोङो सावरायो दा बेखायनो जोंनि ओनसोलखौ फिन एफरेस्टेसन आरो ग्रिनारि खालामनाया जोंनि मोनसे मेजर टारगेट आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों इनिसियेटिभ लानानै दंफां गायनाय एप्रिल आरो मे दानाव 5 जुन दाननि माने जि वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे मानासाव जों दंफां गायखांबाय मिजिं थिदों जे दिनैनि जे मेगा मोनसे इनिसियेटिभ सरकार आरो नन सरकार गासैनिबो जि रायजो राजानि मददाव गिनिस वर्ल्ड रेकर्ड बेखौ जोङो ब्रेक खालामनानै सिकारि दांगा बे उदालगुरि आरो माजबाटनि अरुणाचल आरो आसाम भुटान इन्डियानि जि मोनसे बे ट्राइ जंसनाव गिनिस वर्ल्ड रेकर्ड ब्रेक खालामनानै बेखौ एस्टाब्लिश खालामनो हागोन आरो बयबो जुदि गोसो होनानै हाबाफोरखौ मावोब्ला जोङो थारैनो जाफुंसार महर मोनगोन होननानै आं मिजिंथिदों दा बे बेलायाव बोथोरनि थाखाय सान्दुंनि थाखाय आरो बेयाव दंफां गायनो फैनाय मानसिफोरा बयबो गोसो गुदुङै हाबाफोरखौ मावदों खिन्थु बिनि गेजेरावनो माखासे जिखिनि प्लेन पलिसि स्ट्रेटेजि बेयाव जिखिनि मेन पावारनिबो क्राइसिसा एसे नुजाथिदों आरो जायगाया जिहेतु एसे थांलाय फैलाय कमिउनिकेसननि एसे माने बेयाव उसुबिदा फारसेथिं नोङो बेयाव गोबां माखासे बिफानारिफोरा बेयाव जयेन्ट एफर्ट मोनसे एंगेज जाबाय बेयाव माखासे तालमिला एसे नङा एसे आं फैनानै गोरोबलायैखौ मिथिफैदों खिन्थु जोंनि जि मेजर इनिसियेटिभ बे कन्टिनिउवासलि सोलिबाय थादों आरो दंफां गायनायनि जि टारगेट 10 लाख दंफां गायनायनि जि टारगेट बे टारगेटखौबो मिट खालामनो थाखाय हाबाफारिफोरखौ मावबाय थानाय जादों आरो बे बिथिङाव बे जोंनि बयनिबो मोनसे आत्ममर्यादा आत्मसन्माननि बाथ्रा दा बेखायनो गिनिस वर्ल्ड जि ब्रेक खालामनांगौ आरो बेयाव रेकर्ड एस्टाब्लिश खालामनांगौ बेखौ जोङो जाफुंसारनो थाखाय गासैबो डेडिकेसन होनानै आद्रा थानाय 3 घन्टायाव बयबो जाहाथे दंफां गायगोन आं बेखौसो मिजिंथिबाय आरो जोंनि ओनसोलखौ मुलुगा जाहाथे मिथियो आरो मुलुगा जाहाथे जोंनि ओनसोलखौ मोजाङै बुजियो बा नायनो फैयो बेखौ आङो फोरमायबाय आरो गासै जि माने सम दान होनानै खस्थ' खालामनानै गासैबो जिखिनि हाबाफारिखौ मावदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आङो बावहरबाय गोजोन्थों